बे गामियावनो जमायै हाबा जाफैखानाय हौवा दंखायो बेलेगाव खामानि मावहैयो हौवाया ओमफ्राय गथ' हिनजावसा सासेबो दङ आरो गथ'खौ लांफादों गथ'खौबो बिनि हौवाया बेंगलरना इथिं अबेबा खामानि मावो आरो ना माने हौवाया खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों मानसि गोमानायनि खोथा सावरायगोन गावनि असे बिसि आरो गावनि असे फिसाज्लाखौ गारनानै गुबुन सासे फिसाजो आरो हौवा गोनांखा हिनजावजों खारलांबाय दा बेनि सोमोन्दै जों सावरायगोन अके लोगोफोर जायबा मानसिया गोमानानै दं बे मानसिनि मुङानो जाहैबाय उदै बर' बे जायखौ लाना खारदों माइनाव बर' आरो माइनाव बर'आ गावनि असे फिसाजोबो दं आरो हौवाबो दं बे माइनाव बर'नि हौवाया बेंगालराव खामानि मावनो थाङो होननानै खौरां मोन्दों डिस्ट्रिक्टआ जाहैबाय सनितपुर डिस्ट्रिक्ट गामिया जाहैबाय 5 नाम्बार हिरिम्बापुर पुलिस थाना आरो पस्ट अफिसा जाहैबाय बाटासि बे जाबाय सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बाटासि आरो जायबा हौवा खारजादों बे बिसिनि मुङानो जाहैबाय आजोलि बर' आजोलि बर' आरो उदै बर'नि गेजेराव सासे नायल' जाल' फिसाज्ला दंमोन बे फिसाज्लाया दा क्लास LKG आव फरायबाय दं दा बे गावनि उन्दै बैसोनि फिसाज्ला आरो लोगोसे गावनि असे बिसिखौ गारनानै गुबुन सासे हौवा गोनांखा हिनजावजों खारलांबाय खौरां फोरमायहरनाय बायदिब्ला बे उदै बर' आरो माइनाव बर'जों मोजां मोनलायोमोन गोसोथोलायोमोन आरो थिग बेबायदिनो बे बदनामबो जाखांबायमोन आरो बदनाम जाखांनायनि उनाव बे उदै बर'आ न'निफ्राय 9 अक्ट'बरावनो 9 अक्ट'बर खालिनो खारलांदों न'निफ्राय बेनि उनाव माइनाव बर'आबो 14 अक्ट'बर खालि खारफालांबाय दा खौरां फोरमायहरनाय बायदिब्ला बे माइनाव बर'जों आरो उदै बर'जों अरुणाचलाव दंहैयो होननानै खौरां मोन्दों दा बेनिखायनो सोरबाफोर आंनि चेनेलाव सोरबाफोर अरुणाचलनि मानसिफोर नायबाय दंबा थाबैनो बे मानसिखौ नुदोंब्ला बिथांनि हिनजाव जायबा आजोलि बर' बेनो थाबैनो खौरां हरदो दा बिथां आजोलि बर'आ गोबां दुखु मानोना सासे उन्दै बैसोनि फिसाज्लाबो दं आरो लोगोसे गाव दं दा बेखौ सोर फिगोन सोर मागोन बेखौ जेबो हमनानै मोनला जोंनि बर' हारिनि गेजेराव मा जाबाय दं गावनि गोरलै गथ'खौ गारना खारगोन हाबा जागोन हाबा जाखांनानै गथ' खांगोन आरो गथ'खौ आलाय सिलाय खालामनानै गारना खारगोन मा जाबाय दं आसलथे बेफोर मा दा जियानो जादोला लोगोफोर नोंथांमोना बे उदै बर' आरो माइनाव बर'खौ सोरबाफोर सिनायदोंब्ला नोंथांमोना थाबैनो खौरां हरदो थाबैनो फोरमायहरदो जोबोद गोजोननाय थागोन आरो लोगोसे रोजा साबायखर थागोन नोंथांमोननिसिम मानोना बे उदै बर'आ न' फैफिननांगौआ जोबोर गोनांथि मानोना बेहा दासो LKG आव फरायबाय थानाय फिसाज्ला दं आरो बे जायबा माइनाव बर' बेहाबो गावनि असे फिसाय दं आरो लोगोसे बेहाबो गावनि असे फिसाजो दं बे गावनि असे फिसाजोखौ लांफादों लोगोआव फट'फोरखौ मोजाङै नायनानै ला नैबे नुबाय थानायानो जाहैबाय उदै बर' आरो लोगोसे नैबे नुबाय थानायानो जाहैबाय माइनाव बर' आरो लोगोसे माइनाव बर'नि असे फिसाजो दा बिसोर सानैजोंनो गोमानानै दं उनाव बे मानसिखौ नुदोंब्ला सोरबाफोर नुदोंब्ला नोंथांमोना स्क्रिनाव नुनाय फन नाम्बारफोराव थाबैनो कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहर मानोना बिथांमोननि न'खरनि मानसिफ्रा गोबां दुखु गोबां नागिरबाय दं नागिरनाया गोबावसै दा बेनिखायनो नागिरना मोनैलाय आंखौ भिडिअ खालामनो थाखाय रिक्वेस्ट खालामहरबाय आरो आं लोगोसे भिडिअबो खालामनानै होनाय जाबाय स' गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामदो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनाखै डिसलाइक खालामदो गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव हारिनि हारिमुखौ